Hi everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेयाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर दा आं बेरायनो थांनायदों बेखौनो नोंथांखौ जों एसे शेयार खालामबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायफैदों प्लिज साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय जोंहा एग्जाम जोबनायनि माबा जाहोन लांनो गाखोबाय थादों बेखौनो एसे बेरायनो लाना फैनोसै आरो जाहोनानै लाना फैनोसै लोगोफोर बिदिब्ला आं थांबाय थानोसै भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय dan masalah baik Tasty lah? Tasty in the house. Gimana tasty? What? Chicken chow mein. Chicken mix. Mama, mana ada sih? Mama dong. Oreo milkshake. Ini chicken momo. Itu Hoka noodles. Oh, darat. Nay लोगोफोर बेखिनिखौ जाग्रोनोसै दायो लुबैबा आरो जाफिनगोन लाबावगोन आरो मोजाङै जादे Nay लोगोफोर जानि
बाय बाय